खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 14 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा मोजां रां आरजिगोन, नाथाय खरसा बांनाया नोंथांनि थाखाय दोनथुमनो गोब्राब खालामगोन। जेंनानि सम खोन्दोआ जानो हागौ, नाथाय नखरारि हेफाजाबा नोंथांखौ मदद होगोन। वृषभ राशि। जायफोरा गावनि मोजां मोनग्रानिफ्राय गोजानाव थायो, बिसोरो दिनै बिसोरखौ गोथौवै मिस खालामनो हागौ। बेनि जाहोनाव नोंथाङा मोनायाव गोबां घन्टा गावनि अनजालुजों जानबुंजों रायज्लायनो हागोन। मिथुन राशि। हाबा जानाय बिसि-फिसायफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरनि सोलोंथायाव गोबां रां बाहायनांनो हागौ। दिनै सासे लोगोआ नोंथांनो माखासे हेफाजाबारि बोसोन होनो हागौ। कर्क राशि। साननि जागायनाया एसे मेंनो रोङै जानो हागौ, नाथाय जेरै-जेरै साना दावगागोन नोंथाङा मोजां फिथाय मोननो हमगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। नोंथाङा साननि जोबनायाव नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनो सम होनो लुगैगोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि साखाथिनि सोरबा सासेजों बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामनो हागौ। कन्या राशि। रांखान्थियारि लोरबांथिनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां बाजेटजों नांथाबना थानांगोन। साननि उनाव सानस्लाबै मोजां खौरांआ गासै नखरनि थाखाय खुसि आरो गोजोननाय लाबोनो हागौ। तुला राशि। सावस्रिया दिनै आबुं जागोन। दिनै नोंथाङा मोनथिगोन दि नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरियानो नोंखौ अरायसमसिम मोजां मोनगोन। वृश्चिक राशि। दान होनाय आरो समाजारि हाबाया दिनै नोंथांखौ गोसो बोनो हागोन। जुदि नोंथाङा मोजां खामानिनि थाखाय सम होयो, अब्ला नोंथाङा गोबां फाराग लाबोनो हागौ। धनु राशि। दिनै नोंथाङा फालांगियाव गोबां मुलाम्फा नुनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ गोदान जौगाथाय होनो हागोन। मकर राशि। दिनै गावनि गोजौ गोहोखौ मोजाङै बाहायनो नाजा। बे राशिनि बैसोगोराफोरा दिनै गावसोरनि लांदां समाव गावसोरनि गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो थांनो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै गोहो आरो अननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि गुनफोरा नोंथांखौ दिनैनि सुबुंफोरनि गेजेराव बाख्नायजाथाव खालामगोन। मीन राशि। दिनै रांखान्थियाव जौगानाया रोखा। दिनै नोंथाङा बाहागो लानाय आरो समाजारि जथुम्मायाव नोंथाङा गोसो बोनो हानायनि मिरु जागोन। मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।